खुलुमबाय आंनि बड' जिडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। ULB आफादनि सोमोन्दै गबिन्द बसुमतारिया मा बुंदों खोनासं। ULB आ नंगौना नङा? रिपर्ट सफैयाखै। गोबां नंखाय रिपर्टबो फैयो आरो नंगौ नङा बेखौ फोरमान मोनागौमानि नंगौ नङा फोथायथावा। नंगौब्ला बेखौ इनकुवारि खालामनाय जागोन। नंगौ नङा मानो जादों? जुदि थार जामारोब्ला नंगौब्ला बिथांमोननि सायाव जागोन आरो नङाब्ला आयेननि सायाव बेबस्था लानाय जागोन। ओरैनो नामसो खोनादों आरो बेसेबां सैथो? दानि दिनफोराव गोबां नंखाय रादाबबो फैयो आरो नंगौ नङा दायो जेबो बुंनो हाया। प्रुफ मोनाखै। जोनोम जानाया गिदिर बाथ्रा नङा। माब्लाबा सोरबा ओरैनो सरकारनि माबाफोर सुबिदा लाफ्लालाबायनोबो सिगिनो हागोन नामा होननाबो ओंखारनो हागौ। नाथाय बे गिदिर बाथ्रा नङा। ओंखारनाया गोरलै, नाथाय जि खामानिखौ लानानै ओंखारदों बे खामानिखौ मावनो हानायासो गिदिर बाथ्रा। जि मोनसे हानजा NLFB-आ खामानिखौनो मावजेनाखै, नाथाय सिक्सफायार लाबाय। नाथाय मा जाखो? जेबोआनो जायासै। आरो गोदान संगठन ओंखारमारदोंब्ला बिथांमोना जेबो खामानिखौनो मावजेनाखैनो। जानो हागौ गाबोन सारेन्डारबो जानो हागौ। संगठन दानाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय जि थांखि लादों बे थांखिखौ मावफुंनो हानायासो गिदिर बाथ्रा होनना बुंदों बिथां डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया। लोगोसे हाग्रामा सरकारनि दिनाव 2900 कौटि रांनि लाइबिलिटिस जाना थादों। बेखौ UPPL-आ होआब्लाबो जायो, जेबो खालामनो हाया। नाथाय जायफोरा खामानि होदोंमोन बिथांमोननिफ्राय मानोसो बिना लानो रोङासै? दा बिसोरनिसो दाय। UPPL-आथो होआखै होनना बुंदों बिथां डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया। मोनसे दुखुनांथाव जाथाय चिरांनि पानबारि 1 नं सावरां गामियाव सासे फरायसुलिया कारेन्ट बोजानानै जिउ खहा जायो। मिथिनाय बादिब्ला फरायसुलिया बिमाजों फन रायज्लायखांना कारेन्टआव चार्जिं होदोंमोन। बे समावनो कारेन्ट थांना होयो आरो फरायसुलिया मेसेज गेलेयो। बे समावनो हरखाबै कारेन्टआ फैयो आरो फरायसुलिखौ कारेन्टआ शर्ट जाना बोयो आरो जायगायावनो जिउ खहा जानो गोनां जायो। बै फरायसुलिहा बिमा बिफा दंमोन, नाथाय बिदा फंबायफोर जानाय रावबो गैयामोन। बेनिखायनो साग्रिद जा, नोंथाङाबो कारेन्टआव चार्जिं होनानै माब्लाबाबो फनफोरखौ बाहायनो नाङा एबा मेसेज गेलेनो नाङा, भिडिअफोर नायनो नाङा आरो गेमफोरखौ गेलेनो नाङा। नङाब्ला माब्ला मा जागोन सोर मिथिगौ? नोंथांनि सिगां उन थानाय मिजिंआबो जायगायावनो थेर बेथेर जालांनो हागौ। मैया 17 सेप्तेम्बराव PM मदिनि 77थि बोसोर जन्मदिन फालिनायजों लोगोसे 71 मिटार मै गाबनि सिखौ गंगा दैनि नावआव गाखोना बेखेवना होयो आरो दामनाय देनायजों मेथाइ खनना PM मदिखौ बरायो। गुवाहाटी नारेंखी केन्दुगुरिनि प्रमद सिमुं होननाय सासे पुलिस सेंग्राखौ स्कुटिजों फैबाय थानाय समाव उनथिंनिफ्राय ट्राकजों सौदावहोना गोब्राबथार जखम जाहैयो। उनाव GMCH हस्पिटालाव जिउ खहा जाहैयो। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।